जोङो गावनि न' नागारनानै नोंनि बोसोन आरो रावजों जों थाबायनो रोङाखैमोनब्लाबो जेरै जोंखौ नोङो दिनै बे समायना फुंनि गेजेरजों बे बिलिफां समसिमहालागै जोंनो मोजां सम आरो खाबुखौ होबाय गावनि देहानि थाखाय मावनो दांनाय आरो गोबां हाबा हुखानि थाखाय जोंखौ थामथिम खालामबाय आरो नोंनि अननायजोंनो जोङो मोननो हानाय देहानि गारो बोलोजों गावनि गोबां साननो हानायखौ लानानै हानि देहानि थाखाय जों गोबां खामानिखौ अनजाग्रा खृष्ट फोथायारिफ्रा दिनै बे जायगायावहाय ज' जादों नों आफाया मिथिखागौ दिनै रुंसारि जालांनाय रेजिना नार्जारि आरो लोगोसे बिथांजोजोंनो लोगोसे जायफ्रा बे न'खरनिफ्राय रुंसारि जालांदोंमोन बिसोरनि जिउमाफोरखौ गोसोखांनो थाखाय बे जायगा एबा बे थावनिखौ होबाय हामबाय होदों औ आफा नोङो जेरै संसाराव फैनायजों सुबुं माहारिनि मोनसे बिदिन्थिखौ होलांबाय जे जों साफ्रोमबो बे लामाजों थांगोन आरो नोंजों जों खौसे जानो हागोन दिनै बे फोथायनायखौ लानानै नोंखौ हामबाय होनो नोंनियाव गाबज्रिनो आरो बे जिउमाफोरनि थाखाय नोंनियाव रायख'नो बिख'नो थाखाय जों बेयाव सफैबाय बिनि गेजेरावनो औ आफा नोङो जोंखौ मोजाङै दैदेननाय आरो मोजाङै दैदेननायनि थाखाय जों हामबाय होदों आरो बे समखौ मोननायनि थाखाय जों हामबाय होदों लोगोसे गोथार अनसुलैथा मारिया नों बिमाखौबो जों हामबाय होदों मानोना नों अनसुलि बिमाया गावनि फिसा जिसु ख्रीष्टनि खाथियाव जोंखौ जेब्लायबो अरायबोनि थाखाय थामथिम खालामनानै जोंनि उन सिगां थानानै जों साननो रोङै बुजिनो रोङै समाव जोंखौ दैदेननानै जोंनि आखायाव हमनानै फोरबोनि खाथियाव जेब्लायबो लाबोफायो दिनैबो बे समाव बै समनिफ्राय दिनैनि बे समसिम जोंहा फोथायनाय गैयामोनब्लाबो जोंहा साननाय गैयामोनब्लाबो नाथाय फोरबो इसोरानो थामथिम खालामनाय बादि दिनै जोंखौ आयथा मारिया नोंनि फिसा जिसु ख्रीष्टनि मुङै बे मांखरसालियाव जोंखौ ज' खालामबाय जाहाथे जोंनिख्रुइ सिगां जालांनाय जिउमाफोरनि थाखाय जोङो बिस'नो हानाय बायदि दिनैखाय हामबाय होदों गोथार अनसुलि आयथा मारिया नों अनसुलि बिमाखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि नामैहाय जाहाथे जोङो जेब्लायबो नों बिमानि अननाय आरो दैदेननाया बेबायदिनो सासे सासेनि नांगौनि समाव जिउनि नांगौनि समाव मावनायनि नांगौनि समाव जोङो हेफाजाब होनायनि गेजेरजों बिनायनि गेजेरजों जों आगानसे आरोबाव आवगायनो हानाय बायदि बे बिनायखौ जोङो बेयो जोंनि गासै जावनफ्रा फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार मुनि जानाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ न'खराव जेरै जाबोदों हायाव बिदिनो जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनो हो जों दाय खालामनायखौ जोंनो नागार जेरै जोंबो जोंनियाव दाय खालामनायखौ नागार आरो जोंखौ आनजादाव दालां बबेखानि हामाफोरनिफ्राय जोंखौ बोखारनानै नायजों मुंफबनाय फोरबोनि लोगोसे दं हिनजावफोरनि गेजेराव नोंनि बाख्नाय जाग्रा आरो बाख्नाय जाग्रा नोंनि गोरबोनि फिसा जिसु गोथारनि गोसोनि बिमाजों पापफोरनि थाखाय बिदा जों थैनाय समावमोन जेरै आगोलाव दंमोन दाबो दंमोन जोबथारा जासे सानफ्रोमबो थागोन आमेन जिसु मारिया जसेफनि गोथार मुङा गले गले फोरबो आं नोंजों थानो लुबैयो गले गले फोरबो आं नोंजों थानो लुबैयो ओ फोरबो आंनि बासायग्रा ओ फोरबो आंनि बासायग्रा रावबो गैया नों बादि आंनि अनसुला दुखुनि दानावबो नों अराय सम हेफाजाब होग्रा रावबो गैया नों बादि आंनि अनसुला दुखुनि दानावबो नों अराय सम हेफाजाब होग्रा गले गले फोरबो आं नोंजों थानो लुबैयो गले गले फोरबो आं नोंजों थानो लुबैयो ओ फोरबो